खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायारि जेंनाजों जुजिनांनो हागौ, देहायाव मेंनाय सोमजिगोन। वृष राशि, खस्थ' खालामनायनि गेजेरजों उथ्रिसार जानो हागौ, मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि, नंखाय बाथ्राखौ लानानै आंगोनि सायाव सन्देह जानो हागौ, गोसोखौ सांग्राङै लाखिनांगोन। कर्कट राशि, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, नोंथांनि लोगोथिया बांगोन। सिंह राशि, नोंथांनि बिबाना गाहाय फारसे फैनो हागौ, सानै हयै खामानि मावनांगोन। कन्या राशि, आद्रा थानाय खामानिफोरखौ फोजोबनो हागोन, गोसोआव रंजानाय फैगोन। तुला राशि, जिउआरि राहायाव दावगानाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा धोरोमनि फारसे फोथायनाय खम जागोन, धोरोमा नोंथांनि गोग्लैसोगोन। धनु राशि, गोजान जायगा दावबायनांनो हागौ, देहाखौ मेंनाय मोनगोन। मकर राशि, गोमाना थानाय मुवा बेसादखौ मोनफिननो हागौ, गोसोखौ शान्ति मोनगोन। कुम्भ राशि, खाफाला नोंथांखौ मदद होगोन, गिदिर खैफोदनिफ्राय बारग'नो हागौ। आरो मीन राशि, जिउआरि राहायाव जेंना नुजाथिनो हागौ, गोसोआव गाज्रि साननाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।